हेलिकप्टर लाबोनायबा इंलिसफोरखौ हाग्रामानि हाग्रामानि कफि खालामदों। दा हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुङो मा बुङा, मानोना बिथांनि फुङाव मोनसे बुंगोन, बेलासियाव मोनसे बुंगोन, आरो बिथाङा साहा होनोबा खोलाखौ बुजायो, खोला होनोबा माने साहाखौ बुजायो, सानजा होनोबा सोनाबखौ बुजिनांगोन बिथांनि बाथ्राखौ। खुनु मोनसे बाथ्राजों खुनु खाब जाया। दा बेनिखायनो दिनै जोङो रायजो राजाफोरखौ थिग मोनसे समावनो मोनसे बाथ्राखौ जोङो फोरमायनांगोन, खामानि मावनाया स्पिड आप जानांगोन। बे खारनाव दिनै UPPL जिथु सरकाराव दङ, सरकार दं हिसाबै जोङो रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनो थाखाय समजों खाबजानानै खामानि मावनो थाखाय माखासे हाबाफारिफोर लादों, आरो बे हाबाफारिफोरनि गेजेरावनो बे मोनसे सोरखौबा कपि खालामनायनि बाथ्रा गैया। मानोना हाग्रामानि कपि खालामना नांगौ होननाय बेबायदि जेबो मुवायानो गैया। जों सोलोंनांगौनि बाथ्रायानो गैया। सोलोङोबा जों बेनिफ्राय बुलाय सोलाय सोलोंनांगोन, सोलोङोबा जों थगायनाय सोलोंनांगोन, सोलोङोबा जों जाख्ल'नाय सोलोंनांगोन। खिन्थु जोंहा बिदि बेफोरबायदि हाबाफारिनिफ्राय जों बिराद गोजानाव UPPL जोंना रायजोखौ बोरै जौगाहोगोन, रायजोखौ बोरै दावगाहोगोन, रायजोखौ बोरै सान्थियाव लाखिनो जोङो बेनि थाखायसो जों खामानि मावो। बेनिखायनो हाग्रामानियाव सोलोंनांगौ जोंहा जेबो गैया। जोंनिखौ बिथाङा सोलोङोबा सोलोंनो हायो, आरो सोलोङोबा बिथांनिनो मंगल जागोन।